बेवहाय आङो बुंनो सानोदि दा बयबो रायजो राजासिम आं सिगां खुलुमनाय आरो हामलायनाय बावग्रोबाय। दिनैहाय मोनसे खोब मोजां रंजाथाव मोनसे बाथ्रा, मानो होनोब्ला मोनसे दिनै जोंनि बिटिआरनि सरकारनि दैदेननायाव मोनसे मोजां मोनसे आसनि, जेरैहाय दिनैहाय जोंनि गेजेराव मोनसे बे आसनिखौ लानानै मावफुंनाय जादों। बेयो जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट मिसन फिन रोदोमखां, बिनि बागै जों गोबां खोथा सावरायबाय। दा बियो डिस्ट्रिक्ट मोनब्रैयावबो जोंहा बियो दंजोबो। दा बे हिसाबै दिनै जोंहा मोनसे खोब रंजाथाव बाथ्रा। दिनै जोङो गोबाव समनिफ्राय बे फिन रोदोमखां कपारेटिभ ससाइटिखौ जोङो बानायनानै रेजिस्टार खालामनानै जोङो खामानि मावबाय थानानै दिनैहाय मोनसे जाफुंसार लामायाव फैदों। दिनैहाय खोब मोजां जोंहा मेल मिथिंबो जानानै थांबाय। बेवहाय मेलाव दङमोन जोंहा जोंनि मानगोनां मानाव गेदेर जोंनि EM Ranjit forest EM जोंनि सार बिथाङा दङमोन, आरो मानगोनां मानाव गेदेर जोंनि धनन्जय EM बिथाङाबो जोंजों लोगोसे दङमोन। बिथांनि दैदेननायावनो बे गासैबो जोंनि रोदोमखां बे ससाइटिया जानानै फैदों। बेयाव लोगोसे जोंनि मिरुनिनो दैदेनगिरि नेहाथारि बिलिरथि औवारि बिथाङाबो दङमोन। दा जोंहा बेयाव गोबां खोब मोजां माने मेहेरगोनां मेल मिथिङा जानानै थांबाय। दिनैहाय बेखौनो आं बुंनो सानो जे दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेननायावहाय जोङो जेनाखि जोङो एक्स एनडिपिफोरनि जिहेथु जोंहा फिन रोदोमखां मोनसे कपारेटिभ ससाइटि दङ, दा बेखौहाय मावफुंनायावहाय बिथांमोना जोंखौ गोबां खस्थ' लानानैबाबो जोंनि बे जेनाखि थांखियाव जाफुंसार खालामबाय। बिथांमोननिसिम आं हामलायथि बावबाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिसिम। दिनैहाय जोङो बे फिन रोदोमखां कपारेटिभ ससाइटिनि थाखाय जों दिनैहाय 40 लाख जोङो चेक मोननो हादों। बियो जाहैबाय जों डायरि फार्म मोनसे जोङो बानायगोन। फिन रोदोमखां कपारेटिभ ससाइटि डायरि फार्म जोंहा बे चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा दङ। बेवहाय जोङो मोनसे बिराद गिदिर मोनसे आसनि लादों। जोङो बेखौ फेदेरलांगोन कपारेटिभ ससाइटिखौ लानानैहाय। जोङो दिनैहाय बेखौ मावफुंनो थाखाय सिगाङावनो जोङो बेयाव डायरि फार्मनि थाखाय जोङो न' लुनो थाखाय आरो आदारनि बागै जोंहा जगार खालामनो थाखाय बेयावहाय जोंनोहाय धनन्जय EM सार आरो रन्जित EM सार बिथांमोना जोंनो 40 लाख थाखा जोंनोहाय चेक गथायनानै दिनै होलांबाय। खोब रंजाथाव, जों जोबोद मोजां मोनदों। दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आसनिफ्रा खोब माने मोजां रंजाथाव, गोबां माने जाफुंसार मोनसे रंजानाय मोनसे जौगाथायाव फैदों, जों बेखौ नुनो मोनदों। आं बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि जेसेबांनाखि चिरां डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिपिफोर जेसेबां कपारेटिभ ससाइटियाव दङ जोंनि फिन रोदोमखां डायरि फार्माव, दा बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों जे बेयाव खुनु गोनो गोथो साननांगौ जेबो गैया। जोङो दिनै बेखौहाय जोंनि थांनानै थानायनि थाखाय जोंनि भबिसत जोंहा गोबां दिनै न'खर संसार जानांगौनि खोथा दङ। दा बेखौ लानानै जों दिनै बे गिदिर मोनसे आसनिखौ लानानै जोङो मावफुंसारनो जोङो नागिरदों। दा दिनैहाय बेखौ लानानै जोङो दा खामानिखौ जोङो स्टार्ट खालामसिगोन। जोङो बेखौ जोङो मिजिंथिदों जे बिनि दारैनो जोङो गोबां बे 40 लाख थाखा जोङो मोननायनि उनाव जोंहा गोबां बेयावहाय आरो स्किमफोर फैबावगोन। बेयावहाय जोंहा रांनि बेलायाव आरोबाव जोंनि बे डायरि फार्माव आरोबाव अनसुंथाइनि थाखाय आरो फैबावगोन, बियो उनाव जाबाय थागोन। जोङो बेयाव मोनसे प्रग्रेसखौ मोनसे मावफुंनायखौ जोङो देखायग्रोनांगोन, बिनि उनाव जों मोनलांबाय थागोन। आरो बेयाव जोङो गोबां जोङो मेम्बार्सफोर दङ, गैयाब्लाबो 300 प्लास जोंहा गोजौआव दङ, 300नि गोजौआव जोंहा बेयाव मेम्बार्सफोर दङ। दा बे हिसाबै जोङो बेयावहाय जेसेबांनाखि मेम्बार्सफोर दं साफ्रोमबो बिनि दारैनो जोङो न'खरावहाय अनसुंथाइखौ जों मोननो हागोन। जों बेखौ आसा खालामदों, मिजिंथिदों। दा खोब बेखौनो आङो बाख्नायनानै बेखिनिखौनो आं बुंनो सानबाय। दिनै जोंनि जेनाखि सारमोना दिनै आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि जोंनोहाय मोनसे बे अनसुंथाइ बा बे मोनसे जोंनि थांनानै थानांगौनि मोनसे खायदा मोनसे बे आसनिखौ जोंनो होबाय। दा बेखायनो बिथांमोननिसिम आङो हाजार हाजार आङो साबायखर बावनानै दिनैनि बे आंनि मोनसे प्रेस मिट बा मिडियायावहाय बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।